दानि सानसे सिगां UPPL नि सासे MCL खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPL नि MCL थानाय नङा। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा खाम्फा बरगयारी सारा BJP आव थांनायनि सिगां आरो बे BJP आव हाबनायनि बिसय बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन आरो लोगोसे गबिन्द बसुमतारी जाया डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनि टपिकबो नोंथांमोना खोनानो मोनगोन। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो बेयाव गोबां बाथ्राफोर हाबनानै दं बे भिडिअनि गेजेरजों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दिनैहाय खाम्फा बरगयारी सारा बुंदों जे UPPL नि माखासे सोद्रोमाफ्रा बा UPPL नि माखासे लिडारफ्रा आरो लोगोसे BJP नि माखासे लिडारफ्रा जोंनि BPF दोलोआवसो हाबफैगासिनो आरो हाबनो फैगासिनो होननानै खाम्फा बरगयारी सारा बुंदों। स' बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा बुंदों BPF नि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव हाबफैगासिनो आरो हाबनो थांगासिनो आरो खाम्फा बरगयारीया दिनै BJP आव थांमारबाय होननानै बिथाङा बुंदों। स' नोंथांमोना गासै बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंहा खाम्फा बरगयारी सारनि बिबुंथिखौ आरो खाम्फा बरगयारी सारा थारैनो BJP आव थांमारबाय नामा नैनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। आरो लोगोसे जोंहा BJP नि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथि स' बिनि बिबुंथिखौबो नोंथांमोना खोनानो मोनगोन। स' BJP नि जोंहा मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बिस्वजित दैमारी सारा दिनै मा बाथ्रा बुंखो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय NDB फोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय स्क्रिनाव होबाय आं। दानि सानसे सिगां UPPL नि सासे MCL खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPL नि MCL थानाय नङा। खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डेपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। UPPL नि गोबां MCL EMफ्रा खारनो थाखाय रेडि। UPPL आ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन UPPL आव। बे जाबाय चिफ माने डेपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर खाम्फा बरगयारी सारनि बिबुंथिखौ। अब्ला नोंथांमोना जोबजासे नाय आरो जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो आरो सोरनि टपिकआ मोजांसिन थारैनो मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथि ना खाम्फा बरगयारी सारनि बिबुंथि स' नोंथांमोना बेखौ मोजां बिजिरनायजों लोगोसे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजोफ्रा जाहाथे बुजिलायनानै फैबाय थानाय BTR बा BTC नि इलेक्सनाव जायबायदि सिटखौ जों दैथायहरोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन जोंनि बर' हारिया जौगानाय फैगोन आरो लोगोसे NDB नि दैदेनगिरिफ्रा आरो लोगोसे माखासे NDB नि केडारफ्रा जे जोबथे साननिफ्राय उदां जायो आरो बिथांमोननि केसा जे उइद्र' जायो स' बैबायदि लिडारखौ जों सायख'नानै फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव जोङो दैथायहरनो नांगोन रायजो राजा लोगो नोंथांमोन। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।